हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय, दाखालि बन्द खालामदोंमोन, दा जों दरजा खेवनानै होबाय। फै इपिपिएलआवनो जयेन जाफैजोब, सारेन्डार जाफैजोब। आगोल जों बयबो सिनायो मानबगेदेर खाम्फा बरगयारिनि बाथ्रा। मानबगेदेर खाम्फा बरगयारिया बिपिएफ धोरोमखौ नागारनानै बर' हारि दानाय, समाजखौ गोजौआव लांनाय, गेरेमसा मोनसे गुफुं समाज, बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि, बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारि इउपिपिएल दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो चिरांदुवार ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोआ जिर' जानानै फैबाय। हाग्रामानि उन उन जौनि मोनामनाय, माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो। सिमां नुनाया गाहाम, मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ, खिन्थु बिथांमोननि जा सिमां, बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया। जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां, बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसोरनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। बिपिएफ होननानै बुङोब्ला 14 नं चिरांदुवाराव आगोल जों बयबो सिनायो मानबगेदेर खाम्फा बरगयारिनि बाथ्रा। मानबगेदेर खाम्फा बरगयारिया बिपिएफ धोरोमखौ नागारनानै बर' हारि दानाय, समाजखौ गोजौआव लांनाय, गेरेमसा मोनसे गुफुं समाज, बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि, बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारि इउपिपिएल दोलोआव हाबनाय लोगो लोगोनो चिरांदुवार ब्लकनि सिङाव बिपिएफ दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ, जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन उन जौनि मोनामनाय, माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो। बिदि जोंनियावबो साफा सानै दङ, साभाबिक बे समाजाव थाखायो। बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ गावसोरखौ सरकाराव फैगोन होननानै बुंबाय थादों। सिमां नुनाया गाहाम, मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ, खिन्थु बिथांमोननि जा सिमां, बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया। जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां, बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसोरनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ। जोंथ' दाबो खावलायो, बिपिएफ दोलोनि थाखाय इउपिपिएल दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला। हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय, दाखालि बन्द खालामदोंमोन, दा जों दरजा खेवनानै होबाय। फै इपिपिएल दोलोआवनो जयेन जाफैजोब, सारेन्डार जाफैजोब। जों ज' जाजाय बर' हारिखौ दानायनि थाखाय बयबो आखाइ हमलायना आवगायलाङो।